Good morning guys, happy Sunday. Dini Sunday. Bisa masih kamani maugन. Beनिफ्राय Sunday बाबो मोनसे खामानि अर्जेन्ट ओंखारना लायबाय. मा खालामनो उपाय गैया, माबा मोनसे मावबाबो सान्ति गैया. दा बबेयाव थांगोन नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था. बिनि सिगां थांनायनि सिगां मोनसे खामानि मावग्रोनांगौ. बेनो जाबाय नारेंखल दानग्रोनांगौ. डिसेम्बर जायोबा जानुवारि जायोबा मा बोथोर फैगौ मिथिखागौ दा नोंथांमोना. क्रिसमास फैगौ बा मागो फैगौ बिनि थाखायनो एसे जानो लुबैग्रोयो. बेनो जाबाय जायखौ बुङो फ्रि क्रिसमास फ्रि मागो. थ' बेखायनो लादु जानो नारेंखल दानग्रोनोसै. हो सबखौ दानग्रोसिगोन. नै दानग्रोबाय अपेनिं खालामबाय. स' लोगोफोर दायो रेडि जाबाय दानखांबाय नारेंखल. बिनिफ्राय नै एसे गानबाय जोमबाय थांसै टाउनावहाय थांसै. बिनिफ्राय आसाम पुलिसनि फिल्डखौ आं देखायगोन उदालगुरिनिखौहाय नोंथांमोना नायनो दाबाव. आसाम पुलिस रिलिया बैयावनो जागोन नै बैयाव खारगोन गथ'फ्रा. ओरैबायदि मोजां फिल्डआ साफाखा आरोना. जायनि प्रेक्टिसा मोजां दङ नोंथांमोना एकदम क्वालिफाइ जाखागोन आरो. थ' फासआनो नांनो नागिरा ओरैबायदि थांसिगोनलाय खरसाव. मानोना नोंथांमोनाथ' मिथिखादों ना खेथि खालामनो नागिरदों फैसा नांगौ आरोना बिरादनो. बेखौ नेयै नेयै ओंखाम उखैबाय. माने दासो फैदों आरोना बियो गारिखौ दोनबाय आं माने गारिया बोरायना फैयै फैयै फैनानै टंला रेस्टुरेन्टआव हाबसै. ओरैबायदि फट' लाभार जोंना बसआ जायफ्रा एम्फौ फिसियो नै बेहाय गासिबो एम्फौ जाग्रा दंफां. ओरैहाय फट' लालायसो. रावनिबो फट' खेबनायखौ फसाया बिथाङा. रायसिगोन बे नायदो रायसिगोन बियो. केमेराखौ रायासै अन केमेराखौ रायासै नङाबा रायगौमोन बियो. रायगौमोन बियो आंखौथ' रायखागौमोन माने एकदम जायाखै जायाखै दायो अन केमेराखौ माने रायनो हायासैब्रा. इलायदो इलायदो इनडाइरेक्ट रायबाय आरो वाइड एंगेलाव नांगौ होनफ्लाबाय. वाइड एंगेलाव नांगौ. बे जाबाय नै केम्पासआ माबायदि सेरिकालचारनि केम्पास बियो गाइसमोन. एम्फौ फिसिग्राफ्रा मिथिखागोन. नैबाव दङ फुलि दङ. बे फुलिखौनो गायो जाहैदों. बेखौहाय बायनानै लांनो हागोन सोरबा ओरैनोबो मोननो हागौ मिथिया बाट बेनिफ्राय लाङो आरोना. बेवहाय नै सेरिकालचारावहाय फुलिखौहाय दंफांखौहाय बेयाव बानायनाय जायो. चेनेला मा नाममोन? मिनिस ब्लगखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो. दा जों दङ सेरिकालचार अफिसाव उदालगुरि. बिनिफ्राय मोनसे खोथा गाइसमोन रायजो राजा नोंथांमोन मिनिस ब्लग चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय. नै बिउटिफुलथार. बिथाङा क'क्राझारनि. पस्टआ खालि दङ जाहैदों. नोंथांमोना जुदि गोसो दङबा बाय'डाटा हरनो हागोन. मा सि साइज नुदोंलै आयु ग्राउन्डखौहाय. गाइस नै सिंगेलनि दङ बर्थमान एप्लाइ खालामनो हागोन. बाट ADC एसएस अफिसार लागौ. मा बुंनांगौ जाखोहाय लोगोफोर. बेसेबां भिउस जों हाबो? भिउसआ आंनिया बिदिनो 2000 जन नायबा थाइसे मोनो. बारा नंखाय दा बुंले फंबाय. 2000 जन नायबा थाइसे मोनो. थाइसे मा जानो नोंलाय ओमफ्रायलाय आरो थाइसे डलारसो फैयो. थगायदोंलै डिमटिभेट खालामनो नोंखौ. आं डिमटिभेट जायाथ'.
नंखाय रायजो राजा नोंथांमोन नंखाय आङो बोसोरनै मा बोसोरब्रैखौनो होखाबाय आङो बोसोरब्रैनि उनावसो आर्निं स्टार्ट जागोन होननानै इन्ट्र' दायो एसे रियानि दिरि बिलाव हांगोन